गामि। जों दा माइबो गायबावदोंसो एरि माइ। बे जोंनि फुख्रिनिनो ना, बेखौ जोङो सानथामसो फोरानबाय। सिगां जों अराव फोरानग्रोदों, जाहाथे थाम्फैबायनि। बेयाव ना फिथिख्रि, ना मावा, ना थेंगोना, ओरै जेबो लगायजोबनाय दङ। ओमफ्राय नै बेयो जाबाय मैथा सिख्ला। बर'आव बेखौ मैथा सिख्ला होनो। मा होनो मैथा सिख्लाखौ मानसिफ्रा खोनादों, किसुमाना सिनायाबो जानो हागौ। ओमफ्राय बेखौ माबा बेमारबो हामो होननाय खोनादों, मेलेरिया, टाइफयड बेमाराव जायो ओरै होननानै। ओमफ्राय नैबे थास', थास'आथ' न' खाथियावबो थायो, खिन्थु जों न' खाथिनिखौ खायाखै आरो फोथार बारियावसो लायदों जों, न' खाथियाव लेथ्रा थायो नालाय। ओमफ्राय नैबे उवाल, बे उवाला आंनि आबै आबौ माइ सौना जालांनाय आजि 30 बोसोरनि सिगांनि उवाल बियो। बांगालजों न' सावलायनायाव बे बोरैबा थालांदों जोंनाव, बे नेरसोन थालांदों। बेल' जोंनि नेरसोना। जोंनि गामिया मालगामि, आंखौथ' बयबो सिनायखायो मानसिफ्रा। ओमफ्राय जोंनाव गायहेन गैलामोन, नै बे गायहेनखौ जों न' खाथिनाव लायबाय आरो सिनायलायनाय नालाय हरदों गायहेनखौ। बे नाया दा जोङो नाफाम देनोसै। मावनायावल' खस्थ', जानायावलाय गोरलै। खस्थ' खालायबा मोनजायो, बाबा मोनजाया। खिन्थु गोथाव जागोन, ना फिथिख्रि, ना मावानि आरो न'निनो ना। बेयाव जों थाम्फै आरिबो बानो होआखै आरो जायो नालाय, ओंखायनो बानायनायाथ' जाबाथाय एसे मोजां बानायना जानांगौ नालाय। दा जों बेखौ नाफाम देनोसै। नाखौ जों उवालाव होनोसै, ओमफ्राय नैबे मैथा सिख्लाखौ होनोसै, थास'खौ होनोसै, देनोसै जोङो। देनोसै, देनानै एसे गेब्ले गेब्ले जालांबाथाय गासिखौबो होजोबसिगोन आरो ओमफ्राय जोङो आयनानि बथलाव सोना दोनसै। गोदोथ' औवा हासुङाव सोयोमोन, दाना औवा हासुंखौ दानला, बाबाय मानसिफोरा। ओंखायनो दा दिंग्रि बथलाव सोबा मोजां, खिन्थु प्लास्टिकनि बथलाव सोनानै दोनबा जानायनि थाखाय मोजां नङा होनो आरो। बेनो जोंनि गामिया मालगामि, आंखौथ' बयबो सिनायखायो। बे जोंनि बर' हारिनि मोनसे जानाय मुवा। बेखौ इसोरा बानायाखै, भगबाना बानायाखै, बे जोंनि बर' मेलेमजों बानायनायसो। बे नाया, नाफामा जोंनि बर' हारिनि मेलेमजों बरननायसो। ना फोराननाय दाउफोराबो जाफैयो हा। जों दा देनानै बयामाव सोना दोनसै, बैसागु जानोसैयाव जानोसै, मालाबा दैज्लांफोराव जानोसै। आरो गोबाव दोननानै जाबालाय गोथावसिन जायो, खिन्थु जानो लुगैनायाव थाबबो हानना जानाय जायो। देनां सोरबाफोर फेसबुकाव नुनानै जानो लुगैनानै मिथिना बिबा हरगोन आरो सोरबाफोर जायोबा। गोजोन्थों बर'फोर, राम रामै थाथों बर' हारिया। आं दिल्लीयाव थाबाय 28 बोसोर, थेवबो आं बर'नि माबाखौ बावाखै आरो बानायनो। गोदो सिख्लायावनो आं बेफोरखौ मावलांखानायखाय ओंखायनो आं बावाखै। खुलुमबाय बयखौबो बर' फिसाफोर, गोजोन्थों। बिदि।